हेलो गाइस खुलुमबाय बयखौबो आंनि गुड बुदारलेण्ड चेनेलाव फिन खनसे बरायलायबाय लोगोफोरा आं दिनै नोंथांमोननि खाथियाव जे जोंहा साननैसो जोंहा सासे बर'नि इउटिउबार जाय बिथांखौ जोङो आरबि कमेन्ट ना मा चेनेलनि नामा बिथां चेनेलनि अनार बुदिराम ब्रह्म बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्लानि एबसुफोरा बिथांखौ लामा ससेनिफ्राय लांनानै गावसोरनि अफिसाव बायदिसिना सोङै माने ओरैबायदि बुग्लिदों आरो जोंनि गेजेराव दा ओरैबायदि माने बिथांनिनो बाथ्राफोरा दा जोंनि बे बिटिआरआव जोंनि बड'लेण्डआव सावरायलायनाय जागासिनो दा गोबां ससियेल मिडियाआव भाइराल जागासिनो आरो बिथांनि बाथ्राखौनो लानानै दिनै एबसुफोरखौ कमेन्टफ्रावबो ओरैबायदि गोबां बायदिसिना गाज्रि बुंथावै राव माने रायज्लायथावै बेफोरबायदि बुंथावै बाथ्राफ्रा गोबां ओंखारगासिनो दा बोरो कमेन्टफ्रावबो गोबां मानसिफ्रानो लिरजोबगासिनो दा बिनिनो माखासे भिडिअखौ आं नोंथांमोननो माखासे भिडिअ क्लिपनि गेजेरजों बिथांखौ माबोरै जाखो बोरै जानो मोनखो दा बिथांमोननि सायाव माखासे एबसुफ्राबो क्लियारिफिकेसन होदों दा बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय आं रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै भिडिअ क्लिपखौ लानानै फैदों स' एबसुफ्रा बिथांनि सायाव मा बुंखो आरो बिथाङा मानि थाखाय बुजाखो स' बिथाङा सासे व्यक्ति मानसिया एसेबां गिदिर दुलाराय बर' फरायसा आफाद जायफोरा दिनैसिमबो जेनानै थायाखै दिनैसिमबो बिथांमोननि आफादा बायाखै जाय बर' हारिखौ फोथांना लाखिनायाव बर' हारिनि समाजनि रायजोखौ फोसाबनायाव बिथांमोना गोबां मोजां खामानि मावबोदों सम गेजेराव गाज्रिबो जालाङो गाज्रि जाया नङा मोजांनि गेजेरजों गाज्रियाबो जालांखायो दा बेबायदि समाव इसेबां गिदिर आफादखौ सासे मानसिया गाज्रि रावजों रायनो हालायनायनि गोहोआ माबायदि बेखौ रायजोफ्रासो मिथिसिगोन आरो आंनिफ्रायबा ओरैबायदि जाय सोरबा जुदि बिपिएफ बा सोरबा इउपिपिएलनि जानानै सोरबा बर' फरायसा आफादखौ रायबाय थायोब्ला बे गोरोन्थि जागोन आरो मानोना बिपिएफ बा इउपिपिएल जाय राजखान्थि हान्जानि जाय आफादफोर बिथांफोरा खैफोद आफोद बा सोरनिबा न'खराव सोरनिबा आंनि बा नोंनि न'खराव माबा मोनसे बिपद जायोब्ला बा खैफोद जायोब्ला बा सोरबा सासे हिन्जावानो खारबाय सोरबा गथ'फ्रानो खारलांबाय बा बेजों लालायबाय बा माबा मोनसे जालायबाय न'खराव दा बेफोरबायदि खैफोद जानाय समाव माने जोङो राजखान्थि दोलोआरिफोरा बा इउपिपिएलानो जा बिपिएफआनो जा बिथांमोननि हान्जाफ्रा फैनानै सल्भ खालामफैनो हाया दा बिथांफोरा जोंनि न'खराव जानाय जेंनाफोरखौ जेबो सल्भ खालामना होफैनो हाया आरो बिथांमोना फैनोबो हाया बिस्रा जेबो पावारबो गैया नाथाय बेफोरबायदि जाथायनिफ्राय सल्भ खालामनो हायो आरो माबा मोनसे बिनि सायाव क्लियार खालामनो हायो होनब्ला जा बर' फरायसा आफाद बिथांमोनासो जोंनि माखासे न'खरनि जेंनाफोर बायदिसिना रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो हायो नाथाय बे बिपिएफ सोरबा इउपिपिएल बिथांमोना हाया जाय पार्टिनि मानसि जिखुनु पार्टियानो जा जाय राजखान्थि हान्जा बिथांमोना जोंनि न'खरारि जेंनाफोरखौ जेबो सुस्राङा खालि बिस्रा पावार नांगौ गावसोरनि पावारनि थाखायल'सो नाथाय न'खरनि जेंनानि थाखाय बिसोरो नङा दा बर' फरायसा आफाद जाय एबसुफोरा गासैबो बिथिङावनो माने हेफाजाब खालामो जाय न'खरनि जेंना न'खरनि बायदिसिना जानाय जाथायफोरनिफ्रायबो माखासे रैखाथिखौ बिथांमोना होयो दा बेफोरबायदि आफादखौ जुदि सासे सोरबा पार्टिनि जानानै बा सोरबा व्यक्तिया इसेबां गाज्रि रावजों रायनानै जुदि लाजि फोनाङोब्ला बे एसे दुखुनांथावना जागोन लोगोफोर नोंथांमोना मा सानो रायजोफोरनि गेजेराव मा बुंनो सानदों आं दिनै क्लियारिफिकेसन होदों दा भिडिअ क्लिपबो आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों स' नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमाय दिनै आंहा जुदि भुल जादोंब्ला नोंथांमोनाबो आंखौ रायहर आं रायजानायखौ जेबो साना आरो बर' फरायसा आफादखौबो सम जोङो गोरोन्थि जानायखौ नुयो दा बिथांमोना गोरोन्थि जादों होननानै गासैबोथ' गोरोन्थि जाया दिनै मानगोनां दिपेन बर'निसिम दिनै बाथ्राया ओंखारबाय दिनै मानगोनां दिपेन बर' सारा गोबां माने खामानिखौ मावबोगासिनो बहाथो जाफुंनो माने गोबां खामानि मावनांगौ थायो नालाय मोनसेल' नङा दा बिथांखौबो ओरैबायदि गाज्रि रावजों रायदों दा बेबायदि रायनायनिफ्राय माबायदि सानो रायजोफ्रा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो रायजोफोरनि गेजेराव मा फोरमायहरदो थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअ क्लिपखौ नायनोसै आबसुआ मा क्लियारिफिकेसन होदों दा बेखौ जोङो मिथिना लानोसै लोगोफोर आरबि कमेन्ट आरो बिथांनि जाय बे चेनेलखौ सालायो बिथांनि मुङानो जाबाय
बुद्धिराम ब्रह्म आरो बे बिथाङा दिनै जोंहा बिथाङा इउटुबार जानायाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया नाथायबा दिनै बिथांनि चेनेलाव बिथाङा जे माने दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि जोंनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ दिनै जि माने गाज्रि गाज्रि रावजों सोंखारिबाय आरो दिनै बिथाङा बुंनो राइट्स दं होननानै दिनै जोंहा बुंनायाव जा बेवहाय गोबां बाथ्रा बुंनो गोनां दङ बुंनो राइट्स गोबां बेबादिनो थायो नाथायबा दिनै जाय बाथ्राखौ जोङो गनायथाव नङा दा बिनि थाखाय दिनै जोंहा बुंनांगौ बाथ्रा दङ जाय दिपेन बर'खौ डिलेट खालामनाय बा फोजोबस्रांनाय बे बाथ्राखौ लानानै दिनै जे माने बि कमेन्ट जाय माने इउटुबार बेखौ सालायो जाय माने बुद्धिराम ब्रह्म बिथांखौ जोंहा दिनै जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंहा गोबां बाथ्रा बुंनो गोनां दङ जाय बिथाङा गावखौनो जाहिर खालामनानै लादोंमोन सासे इउटुबार मोजां आरो गाज्रिखौ रायजो राजाफोरनो मिथिहोनो गोनां दङ होननानै नाथायबा दिनै माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिनै जाय बर' हारियाव बर' हारिखौ सिनायथि होनांगौनि थाखाय दिनै जोनोम जानायनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थैथां खामानि मावबोदों बर' हारिनि थाखाय बुहुमाव सिनायथि होनांगौनि थाखाय दा दिनै नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांखौ डिलेट खालामनाय बा दिनै फोजोबस्रांनाय बे रावखौ लानानै जोङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जों गनायनानै लानो हायाखै दिनै जाय बिथाङा बे बाथ्राफोरखौ बुंदों दा बेखौ लानानै जोङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांखौ लानानै जोङो दिनै क्लियार खालामनांगौनि थाखाय दिनै बिथांखौ लानानै सावरायनांगौनि थाखाय जोङो दिनै थांखि लानानै दिनै बिथांनि जोङो न'आव थांनानै जोङो जि बाथ्राफोरखौ सावरायनो थाखाय जोङो थांनाय जादोंमोन नाथाय बिथांखौ लामा ससेनिफ्राय जोङो मोननानै दिनै जोङो कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव जोङो सावरायनो थाखाय बेखौ थाब थियारि खालामनानै जोङो सावरायदों नाथाय दिनै बिथांमोनहा दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै गोबां गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय जों दिनै नुनो मोनदों दिनै बिथांखौ किडनेपिं खालामदों होनदों दिनै बिथांखौ गोबां माने बुग्लुं सुग्लुं खालामदों आघात खालामदों होननानै बुंदों गासिबो नाथायबा नैबे बाथ्राफ्रा नंखाय आरो जोङो बेखौ मालाबाबो जोङो गनायनानै लानो हाया आरो दिनैहाय जाय इउटुबारखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्ला बा जोङो कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ लानानै जों सावरायनो लानाय समाव आरो दिनै बिथांखौ दिनै जोङो सावरायनानै मिथिबावबाय जे दिनै बिथाङा दिनै नैबे जोङो मिथिनाय बायदियै दिनैहाय नेपालपारा कुसुगाव नैबे साखाथियाव दिनै रायजो जागासिनो दङ होननानै जोङो मिथिदों नाथायबा बिनि जोनोम गामि थिपखाय पलासगुरिनि होननानै जोङो मिथिदों दिनै कुसुगावआव बियो रायजो जाफैनाया 2 बोसोरसो जाबाय होननानै जोङो खोनानो मोन्दों आरो बियो समाजजों खुनु लोब्बा गैया दिनै हारसिङै बियो समाज गैयै बादि माने रायजो जागासिनो दङ आरो दिनै बिथाङा बै पर्बतरा ओनसोलाव 7 आइजोफोरखौ दिनै गाज्रि हाबा मावनानै बिथाङा दिनै बै ओनसोलनिफ्राय दिनै एरायनानै फैनानै आरो नैबेवहाय कुसुगाव नैथि जुलि खालामनानै दङ होननानै जोङो मिथिदों दा बेनिखायनो दिनै जोङो क'क्राझार जिल्ला एबसु आरो दिनै कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै समाजनि बेरेखा मावनानै दिनै बे ओनसोलाव थाफैनाय आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'खौ जि गाज्रि रावजों सोंखारिदों दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै समाजनि बेरेखा खामानि मावग्रा कुनु मानसिखौ जोङो बै समनिफ्रायनो दिनै माने कुनु माने प्रश्रय होआखै बा जायगा होबोआखै दुलाराय बर' फरायसा आफादा जे समनिफ्राय जोनोम जादों बर' हारियाव समाजाव गुलुं गुजुं खालामग्रा जाय मानसिफोर बेफोरखौ जोङो दिनै समाजाव गोग्गो समाज दानांगौनि थाखाय बायदि रोखोमै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बा एबसुआ खामानि मावबाय थादों दा दिनै बे हिसाबै जोङो जाय माने बुद्धिराम ब्रह्म बिथाङा दिनै समाजनि बेरेखा खामानि मावनानै दिनै बे ओनसोलाव दंफैयो आरो समाजनि मोजां खामानि मावग्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ गाज्रि गाज्रि रावजों दिनै सोंखारिदों गाज्रि गाज्रि बाथ्रा फोजोबस्रांनायनि बाथ्रा बुंदों बेखौ दिनै जोङो जाय नंखाय बाखाय इउटुबार जाय BRB कमेन्टनि जाय सालायगिरि
दिनै बुद्धिराम ब्रह्म बिसोर बिथां बुंनाय बायदि रावखौ जों मालाबाबो गनायनानै लानो हाया। दा बेनिखायनो जोङो दिनै जोङो बेखौनो खावलायनो सानदों दिनै BPF दोलोनि माखासे मोजां मोजां दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै बिथांखौ सापर्ट खालामनानै गोबां दिनै एबसु बा जोंनि कर्मकर्ताफोरखौ दिनै गाज्रि गाज्रि बाथ्रा जों बेखौ बुंनाय नुदों। नाथाय बिथांमोनहाबो बुजिनो गोनां दङ आरो दिनै BPF दोलोनि जायनोखि दैदेनगिरि मोजां मोजां सामलायगिरि बिथांमोनहा दिनै बिथांखौ मानो जायगा होदों बिथांमोनखौ दिनै बिथांखौ सोंनो गोनां दङ। जाय बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ गाज्रि बाथ्रा बुंदों फोजोबस्रांनायनि बाथ्रा बुंदों बिनि सायाव दिनै BPFनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बिसार खालामनो गोनां दङ। फोजोबस्रांनायानो दिनै बेवहाय बिनि समाधान जानो हाया। नाथायबा दिनै जाय मानसिया बुद्धिराम ब्रह्मआ जि माने समाजनि बेरेखा खामानि मावबाय जि 7 आइजोफोरखौ दिनै जिनाहारि खालामबाय नस्थ' खालामबोबाय दा नैबे समावबो दिनै BPFनि जाय माने गोरों गोरों दैदेनगिरिफ्रा दिनैबो बिथांखौ दिनै सेफगार्ड होदों। दा दिनैहाय बेजों लोगोसे दिनै जाय मानसिफ्रा समाज बेरेखा बे मानसिफोरखौ दिनैहाय जायगा होनाया जोंनि थाखाय बियो मोजां जायाखै होननानै जोङो सानदों। नाथायबा जोङो बर' हारिखौ समाजखौ मोजां खालामनांगौनि थाखाय जाय हारिनि थाखाय बेरेखा खामानि मावो बा जाय समाजनि थाखाय बेरेखा खामानि मावो बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङावबो मावबोदों दिनैबो मावबोगोन। नाथायबा दिनै जोङो सावरायलायनायनि गेजेरावनो बिथाङा दिनै गावखौ जाहिर खालामनांगौनि नामाव दिनै गोबां एबसुनि मानसिफ्रा गावखौ बुदों गोब्राब जखम खालामदों बायदिसिना होनानै दिनै केस जाबसिनदों। नाथाय दिनै जोङो बेखौ मालाबाबो जों गनायनानै लानो हाया आरो बिथाङा गावनो रोखायै लिरनानै होलांदों। दिनै आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ आङो जि गाज्रि रावजों बुंफ्लांबाय आंखौ निमाहा होदो आरो जिबनावबो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै खामानि मावनाय जानाय नङा बे बाथ्राखौ दिनैहाय बिथाङा क्लियारै मैयानि समाव बेखौ लिरनानै होलांदों। दा बेनिखायनो नोंथांमोनहा थांनाय हयथ' मार्च दाननि हयथ' अक्ट'खौ आं बारा गोसोआव गैला पलासपुरि गामिनि गावबुरा आरो रायजो राजाफ्रा क्लियार होदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो बे बाथ्राफोरखौ क्लियारै बुंनानै होदों। दिनैहाय पलासपुरि गामिनि बै ओनसोलनि गथ'सा आरो आइजोफोरखौ जे जिनाहारि खालामनानै नस्थ' खालामनानै दिनै गुबुन आरो हिन्जाव हाबा खालामनानै दिनै बिथाङा दिनै नेपालपारा गामिनि साखाथियाव दिनै खुनु समाज गैया हारसिङै समाज जानानै माने रायजो जानानै दङ। दा बैबादि मानसिखौ दिनैनि जोंनि BPFनि दैदेनगिरि बिथांमोनहा जे दिनै जिबादि माने खुनु बिसार आसार गैयाबालायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै बाथ्रा बुंबाय थानायखौ जों बारा मोजां मोनाखै। दा बेनिखायनो मोजांखौ मोजां गाज्रिखौ गाज्रि अरायबो जोङो सैथो हिसाबै खामानि मावलांनो गोनां दङ होननानै आङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बा क'क्राझार जिल्ला कुसुगाव दख'रानि जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव अजुहात देखायनायखौ आङो बेखौनो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि सिगाङाव आं बेखिनि बाथ्राखौनो क्लियारै होबाय। गोजोन्थों।